हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सोमोन्दै लाना फैदों। जायफोरा एग्जाम होनो गोनां दङ भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। दा गोबां कमेन्ट्स आरो कुइसन फैगासिनो दङ जे थार्ड सेम आरो फार्स्ट सेमनि एग्जामा माब्ला जागोन, अनलाइन एग्जाम जागोन ना जाया। दा बिनिनो आं गोदान रिप्लाइ भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना जायफोर रिप्लाइ मोनाखैमोन गाज्रि मोननांला। आं बेयावनो गासिबो डिटेल्सखौ होनोसै। थ' बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो। आं मोननैबो इउनिभार्सिटिनि आपडेटखौ लाना फैगोन, बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना हाजासे नायलां जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो। दा फै जों थांग्रोनोसै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव। दा आङो वेबसाइटआव फैखाबाय। दा बेयाव लेटेस्ट नटिस गैथ'खाया, बे फैदोंमोन 17 जुनाव फैखानाय नटिस आरो दा बेयाव लोगोफोर दायो गोदानै फैयाखै। दा बेयावनो नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामदों, कुइसन खालामगासिनो दङ जे थार्ड सेम आरो फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामा माब्ला जागोन, लोगोसे फिफ्थ सेमना इउजि लेभेलनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया। दा बेयाव जेबो अफिसियेल नटिस गैया लोगोफोर एग्जामनि, नाथाय मोनसेल' दङ, बेनो जाबाय पिजि लेभेलनि। दा बे पिजि लेभेलनि थार्ड सेमनि एग्जाम जों बेयाव क्लिक खालामना नायनोसै मा लिरदों। दा जों बेयाव नायोब्ला नोंथांमोनाबो एसे नटिस खालामना लानो हायो जे अनलाइन एग्जाम जागोन होननानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो। जुदि लोगोफोर कर'नाया थाबाय थायोब्ला थ' लोगोफोर अनलाइन एग्जाम जागोन। दा बेबायदिनो पिजि लेभेलनि थार्ड सेमनि एग्जामा जागासिनो दङ 29 जुननिफ्राय आरो लोगोफोर नोंथांमोना मिथिखासिगोन जागासिनो आरो बे 29 जुननिफ्राय जासिगोन। दायो लोगोफोर दिनै 24 जुन 29 जुननिफ्राय जागासिनो दङ एबा जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना नायना लादो अनलाइन एग्जाम जागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोना एसे नटिस खालामनो हायो, बेनो जाबाय अनलाइन एग्जाम जानायनि चान्स दङ। जुदि बोथोरा गाज्रि जाबाय थायोब्ला अनलाइन एग्जाम जानायनि चान्स दङ। नाथाय दायो थार्ड सेम, फिफ्थ सेम आरो लोगोसे फार्स्ट सेमिस्टारनि जेबो अफिसियेल नटिस गैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय। दा बेनोसै लोगोफोर, आं क्लियार खालामबाय आरो जेब्ला मोनगोन अफिसियेल नटिस आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन जाहाथे नोंथांमोना रेडि जानो हायो। दा बेमोन लोगोफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटि जायफोर कमेन्ट खालामदोंमोन, कुइसन खालामदोंमोन, नोंथांमोना क्लियार जाबाय होननानै आं सानबाय। दानिया जों थांसै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव। दा guwahati.ac.in बेबायदि होदो। दा बेनिफ्राय जों अफिसियेल नटिस नायनांगोन आरो दा बेयाव जों फैनोसै अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों बेबायदि इन्टारफेस मोनगोन। बेनिफ्राय एसे गाहायाव बोख्लायनानै नोंथांमोना अफिसियेल नटिस नायनो हायो आरो दा जों गाहायाव एसे बोख्लायबाय। दा जों गाहायाव फैनाय लोगो लोगो जोङो नटिफिकेसन्सआव जों मोनगोन। बेनिफ्राय जोङो आरोबाव जोंनि नैबे लेटेस्ट नटिफिकेसन नायनोब्ला बेयावनो दङ, बेयाव एग्जामिनेसन नटिस फैदों एरियार बेट्सनि। दा गोबां कमेन्ट खालामदोंमोन माखासे बेट्सना मानो दाबोनो फैयाखै होननानै। दा बेयाव नायदोनि लोगोफोर सोरना फैदों आं नोंथांमोननो आरोबाव क्लियार खालामनोसै। जायफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव एग्जाम लिरगोन लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। बे आपडेटआ फैदोंमोन 21 जुनाव। दा बे नटिसआ नायदोनै सोरनि थाखाय फैदोंमोन बेखौ आं सिगांनि भिडिअ होबाय, थेवब्लाबो माखासे बुजियाखैमोन। दा बेखौ नायना लादो जायफोर एरिया स्टुडेन्ट्सनो, बेनो जाबाय 2015 आरो 16 बेट्सनि। बे जाबाय क्लासआ थार्ड सेम आरो फिफ्थ सेमिस्टार आरो बियो TDCनि। बेनिफ्राय आर्ट्स साइन्स कमार्स बिभागनि बियो स्ट्रिमा। बेनिफ्राय इनक्लुडिं आइडल दङ, आइडलखौबो लोगोसे होफादों 2015, 16, 17, 18 बेट्सनि। दा बेयाव जायफोरा फर्म फिलआप खालामबाय नोंथांमोननि एग्जामा अनलाइन जागोन होनना बुंदों। आरो बेनिफ्राय मोनसे खोथाखौ गोनो गोथो जागासिनो दं लोगोफोर, बेनो जाबाय फर्म फिल खालामबावनांगौ होनदों आरो बे जाबाय 30 जुननि गेजेराव खालामनांगौ होनना बुंदों आरो। नाथाय दायो जेबो अफिसियेल आपडेट गैबावा जे माबोरै फर्म फिलआप खालामनांगौ। नाथाय नोंथांमोना सिगाङावनो फर्म फिलआप खालामखाबाय, जेबो टेनसन लानाङा। दा बेयाव जेबो आपडेट फैयाखै, जितु दायो वेबसाइट होदोंना मोनसे। दा नैबे फर्मनि मोनसे वेबसाइट होदों, बेयाव थाङोब्ला लिंकआव थाङोब्ला जेबो गेवा। दा बेयाव आं थांखांखाबाय, जेबो फैया। दा बे उनावहाय फैनो हागौ। दा बेनिफ्राय नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा, जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। दा बेनो जाबाय लोगोफोर, बे जाबाय थार्ड सेम फिफ्थ सेमनि एरियार बेट्सनिसो, नाथाय रेगुलार बेट्सनि फैयाखै। थार्ड सेमनिया फिफ्थ सेमनाथ' फैखाबाय रेगुलारना, नाथाय लोगोफोर माखासे बेट्स लाइ बेट्स फैग्रोदों। नोंथांमोना गोनो गोथो जानाङा, लासैनो फैबाय थागोन। बिनिफ्राय लोगोफोर मोनसे कुइसना जाहैबाय फार्स्ट सेमिस्टारनि एग्जाम माब्ला जागोन, नाथाय जेबो दायो बेनि अफिसियेल नटिस गैया। जेब्ला फैगोन ना अब्ला आं नोंथांमोननो आपडेट खालामना होगोन, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय मिथिनायनि थाखाय। दा बेनोसैमोन लोगोफोर रिप्लाइ भिडिअआ। नोंथांमोना जायफोर गोनो गोथो जादोंमोन टेनसन लानाङा, नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन। बेनिखायनो भिडिअखौल' नायबाय थाबानो जाबाय, आं जेब्ला होगोन गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो बड'लेण्डनि। दा बेनोसैमोन लोगोफोर, नोंथांमोना दानिया चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा मोनसेल' खोथा लोगोफोर, जेब्ला बोथोरा माने मोजां जागोन अब्ला अफलाइन जानो हागौ, नाथाय दानि सिटुवेसनाव अनलाइन एग्जाम जानायनि चान्स दङ। बेनिखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय मक टेस्टफोर फैयोब्ला। आरो जेब्ला मक टेस्ट फैगोन आं नोंथांमोननो होगोन। दा गासैनिबो थाखाय मक टेस्ट फैनायनि चान्स दङ। थ' लोगोफोर जेब्ला मक टेस्टनि नटिस होगोन ना अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खिथाबावगोन, जाहाथे नोंथांमोना रोङो।